กูรู้สุดที่พี่เมียเกิดมาnonga nonga जोङो आजाजों आंजों जोङो शुटिं खालामनोसो सोलोंदों हा आजा आजाखौ एक्टर बानायनो हिर' जागोन दा माने जों शुटिं सोलोंगासिनो दं आजाजों आंजों निमाहा हो थगायनायनि थाखाय प्रेंक खालामनायनि थाखाय आजाया खुलुमबाय नै होनदे आजा मामाया दा बायदियाव मामाया खारबा नों मामाजों थागोन ना आंजों थागोन आंजों थागोन सोरजों थागोन आंजों थागोन मामाजोंसो थागोन आंजों थाया होमबा आयु सोरजों थामारगोन मोजां बुं मामाजोंसो थागोन आंजों थाया होमबा खोनायाखै मोजां नुवाखै माखौ मानो नुवाखै जानो नुदोंब्रा लांफागोन ना गालांगोन नोंला आब'खौलाय मामाजों थांबालाय हा आब'खौबो लांफागोन ए आब'खौ लांफागोन नोंबो थांगोन ए आं मा जागोन ओमफ्राय हा जालालै आयदै आजानि हौवा दैयो फाग्लालै आजानि साननाया